राज्य सभानि मासि लांदां जाना थानाया फैगौ 16 मार्चआव जागोन बिसायख'थि। आसामनि मोनथाम लांदां जानाय राज्य सभानि मासियाव सोर बिजाथि गसंगोन। बे बाराव बर' हारिनिफ्राय राज्य सभानि एमपि जानो खाबु मोनगोन ना? बे समाव गोहोआव थानाय हानजाया लांदां जानाय मोनथाम मासियाव बिजाथि होनो थाखाय साखाफारा जागासिनो। मोनथाम मासिनि गेजेराव सासे बर' हारिनिफ्राय जानो हागौ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआरनि बारग' सेम प्रमद बर' आरो ट्राइबेल संघनि नेहाथारि आदित्य खाख्लारिनि मुङा गोसारगासिनो दं। थारैनो सावरायजानाय बायदि फैगौ 16 मार्चआव सैथोथिया जामारोब्ला बर' हारिनिफ्राय साथाम एमपि मोननाया बयनिबो थाखाय गोग्गाथाव जागोन। लोगोसे बे खाबुआवनो बिटिसि ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ मावफुंना लानायनि खाबुखौ मोननो हागोन। फारसेथिं प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल हानजाया गोहोआव गैयाब्लाबो राज्य सभानि लांदां मासियाव खाबु मोनोब्ला बेयो जोबोरैनो सोमोनांथाव एबा प्रमद बर'नि राजखान्थि हानजानि गोहोजों मोननो हादों होननानै बुंनांगोन। नङाब्ला प्रमद बर' बिथाङा भारत सरकार आरो आसाम सरकारनि बोर एबा आशीर्बाद मोनदों होननानै साननानै लानो हायो। फारसेथिं बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा राज्य सभा मासिनि थाखाय जेबो डिमान्ड गैया। मानोना प्रमद बर'खौ दिल्लीयाव हरनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ गावनि खुंथायाव लाखिबाय थानायनि बाथ्राखौ सानदों। गोबां सुबुंनि गेजेराव सावरायज्लायबाय थानायफोरा साननै सानथामसोनि गेजेरावनो रोखा जानो हागौ। थारैनो मोनथाम मासियाव लांदां जाना थानाय राज्य सभानि एमपिफोरा सोर जागोन।